Welcome to Easternparadigm. The Honorable Speaker of Assam Legislative Assembly, Shri Biswajit Daimary, visited Kokrajhar Government College for the Ishan Mwshahary Memorial Lecture. During the event, the Easternparadigm team engaged in discussions with the speaker, focusing on crucial matters such as the upgradation of Kokrajhar Government College to a university. This interaction highlighted shared efforts towards improving higher education in the region. Sir, जों ईस्टार्न पेराडाइमनिफ्राय फैनाय आरो जे दिनैहाय जे माबा इंटरेक्शन जाखांनायनि उनावहाय जों बेखौनो मिथिनो लुगैयो जे फैगौ डिसेम्बरावहाय जे इउनिभार्सिटि जानायनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ जे इउनिभार्सिटि जानायनि बिल पास जानो नागिरदोंमोन जों बेनि मोजां खौरांखौ मिजिंथिनो हागोन ना हाया? नङा थारैनो मिजिंथिनो हायो जिहेतु आसाम गभर्नमेन्टनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ माने इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनायनि डिसिजनखौ लाखाबाय अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखायबो माने फान्ड बेवहाय माने सेंसन खालामनाय जाबाय गतिके दा मोनसे इउनिभार्सिटिखौ फोसावनाय लोगो लोगो बेखौ सालायलांनो थाखाय नेम खान्थिनि गोनां जायो ओंखायनो इउनिभार्सिटि एक्टखौ नांगौ गतिके इउनिभार्सिटि एक्टआ रेडि जानाय लोगो लोगो बेखौ डिपार्टमेन्टआ माने आसाम बिधान सभायाव प्लेस खालामनानै पास खालामनानै लागोन गतिके बिसोरनि माने एक्टआ जुदि गासिबो थिग थागैनो दङब्ला नेक्स्ट जितु सेसन बे सेसनाव जुदि लाबोयो अब्ला लाबोनाय लोगो लोगोनो बेयो पास जागोन कारण इउनिभार्सिटिनि बिलखौ रावबो माने बादा होआ जिहेतु बे मोजांनि बाथ्रा गतिके बेवहाय रावहाबो आपत्ति गैया ओंखायनो बे बिला माने पास जाहैनानै फुल्लि इउनिभार्सिटि हिसाबै रिकगनिसन मोनहैगोन दा साराहाय बे कलेजनिनो एलुमनाइ जानाय हिसाबैहाय जुदि कलेजनि डेभेलपमेन्टनि फिउचार प्लेनिंफोर माबाफोर दङ नामा? ना अलरेडि कलेजआथ' दा डेभेलप जागासिनो दङ आगोलाव माने बे प्रभिन्सियेलाइज कलेजमोन दा गभर्नमेन्ट कलेज दा बिनि उनाव बियो दा इउनिभार्सिटि जानोसै आरो इउनिभार्सिटि हिसाबै अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय गभर्नमेन्टआ माने 10 कोटि थाखा माने 10 कोटि रां अलरेडि माने सेंसन खालामबाय आरो बिनि माबाया मा होनो प्रजेक्टफ्रा दा जागासिनो दं गतिके बे जि माने इनफ्रास्ट्राक्चार न' बां बे जानाय लोगो लोगो कलेजनि माने एकाडेमिक जितु बेवहाय मोनसे आबहावा नांगौ बे आबहावाया फैगोन आरो आं सानो बे 10 कोटि रांनि प्रजेक्टआ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि गोबां समस्याखौनो जेंनाखौनो सुफुंगोन आरो जुदि माबाफोर थाबावोब्ला बेखौ जों बेबायदिनो आरोबाव माने सरकारजों रायलायनानै खालामलांबाय थानो हागोन दा सारा प्रेजेन्ट युथनि सिम माबाफोर मेसेज होनो गोसो नामा? दानि प्रेजेन्स इयुथ्सफ्रा दानि दिना खुब गोब्राब जोंनि दिनाव गोरलैमोन बिमा बिफाया मावनाय दांनाय दोनलांनायखौनो लानानै सोलिनो हायोमोन नाथाय आथिखालाव बेबायदि नंला ओंखायनो बयबो गावबा गावनि जिउखौ लानानै सांग्रां जानांगौ लाइमोन बैसोआवनो गतिके जेखौखि मावा सानै हयै जाहाथे इयुनाव माने बेजों गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो बेबायदि माने माबाजोंसो मा होनो नोजोरजोंसो आवगायलांनांगौ दानि लाइमोना जाय खामानिया गावनि जिउआव जेबो खामानियाव फैया बेफोर खामानियाव आखाइ होनो नाङा सम गैया दिनैनि दिनाव रावहाबो नोङो जिउआव मा मावनो नागिरदों बेवहायनो माने दानिफ्रायनो माने गोसो मोजोमनानै खामानि मावलांनांगौ नाथाय माने थिरांथा गैयै जायखिजाया माने मालायफोरजों थांफालाबायनानै गोदावलायबाय थायोब्ला उनावहाय माने जिउआ बिराद खैफोद गोनां जायो आथिखालाव डिग्री लानायफ्रा गोरलैसै गोबां इनस्टिट्यूट जाबाय नाथाय माबा मोनसे जब मोननांगौआ जोबोद गोब्राब गतिके ओंखायनो माने गावखौनो गाव फिट खालामनानै लानांगोन एनि इन्टारभिउ एनि कम्पिटिटिभ एग्जाम बेफोराव जाहाथे एपियार जानो हायो आरो बेवहाय जाहाथे बियो लाख मानसिनि गेजेराव गाव सेलेक्सनखौ मोननो हायो बेसिम गावखौ दानांगोन ओंखायनो दानि लाइमोनफ्रा अराय सम माने सांग्रां जानानै थानांगौ आरो एसेनोसै सार